हेलो गाइस खुलुमबाय आंनि सानजाना ब्लग चेनेल फिन खेबसे गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर जों दायो बाजाराव थांनायदों बाजार माने जोङो कार्टिं क्लास लागासिनो आरो इयाव थांग्रोगोन तामुलपुराव ओमफ्राय इयाव थांग्रोनानै ओमफ्राय जोङो तामुलपुर बाजार ना दिनै ओमफ्राय इयावबो हाबगोन आरो बैसागोनि ओरैनो माबा माबि बुस्थु देलायनाय गाननाय जोमनाय बायनो दोङो बहुद ओमफ्राय थांनोसै लोगोफोर बेखौ नोंसोरजों शेयार खालामनो सानदों लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ सायख'दो बिदिनो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामो सलायनो लाजिदो आंखौ मा फाफ्लियाव खाबाय उनिमा लोगोफोर बाजार माने जोंहा कार्टिंबो क्लास लादो ना कार्टिं क्लास लानानै बाजाराव जोंना बेयावनो जायो क्लासआ दे बारजुम नैबायदि कालार ला सुसिन्था आंनि इदि कालारखौ मोजां नुथारा माने नों लागोन सुनो बारा फैलै जरा थाखायो मानसिखा बैसागुनि जोंना कार्टिंआव माबा सिलायनो नागिरबाय थादों मोनाखै ओइ नै गासिखौबो मोजां नुदों आङो बेनो मोजां जागोन ओं फिसा फिसाबो गस्ला फिसा फिसा सिलायनांगोन ना बया मानसिया दिनै बापारे बैसागुनि हाथाय जानायफ्रा गामसिगोन गरम मोनबाय लोगोफोर दायो आङो न' मोनफैबाय ओमफ्राय न' मोनफैनानै आङो ड्रेसखौ चेन्ज खालामना लाखाबाय ओमफ्राय आङो बाजाराव बांद्राय आं बिदि बायनाय मानायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै माने एसे खस्थ' जायोना बायनायफोराव भिडिअ लाबाय थानो ओंखायनो आङो बाजाराव देखायनो हायासै ओंखायनो आं दा नोंसोरनो न'आवनो फैनानै आनबक्सिं खालामनोसै आरो नोंसोरनो देखायनोसै आं बाजाराव मा बायना लाबोखो स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं फारि फारि देखायलांबाय थानोसै बेयो स्पर्टिं आरो आंनि थाखाय नङा बेयो आं बेखौ बाबानि थाखाय बायदों आरो बिराद मोजां गाननायाबो गाननो दा गरमाव मोजां जागोन गाननो थान्दानो बेखौ आं बाबानि थाखाय लादों स' बे गांसे थांबाय बेयो लंपेन्ट आरो प्लाजो बेयो लं गोलाव बेयो आंनि थाखाय बेखौ आं बायदों आं गाननो क्लासाव थांनाय मानायाव गाननांगौ होननानै बायदों बेखौ
मोजां नुदोंना लोगोफोर बेखौ आं फसायदों बेखौ कालारखौ मोजां नांदों गाननो थाखाय मोजां गरमाव स' बे गांसे ब्लाउस गांनै बे जागोननि थाखाय बे जाबाय दख'ना मोजां नुगोन नुवाखै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर कमेन्टआव दख'नाखौ आंथ' मोजां नुदों बिरादनो फसायनानै लाना फैबाय थ' मा दख'ना होनो मिथिया आरो इन्दि स्टाइल आरो जिया ओमफ्राय दख'ना नामखौ मिथिया मा दख'ना होनो खिन्थु बिराद मोजां नुदों दख'नाखौ बैसागोनि थाखाय सिबो दंखायो आरो आंना आं देखायबाय थाला बेखौ नायनो बेबो दख'ना आरो बियो आइनि थाखाय आंनि नङा बियो ओमफ्राय लोगोफोर आङो मिश' एपाव मोनसे पार्सेल अनलाइन खालामदोंमोन आरो अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय बेबो दिनैसो दासो मोनफैदों ओमफ्राय लानानै फैबाय बेखौबो निला लिपस्टिक नायाखैनो नायनोसै माबायदि फैदों माने मोनब्रै थायो आरो बेलेग बेलेग कालारनि मोनसे पिंक कालारनि मोनसे कफि कालार गासै मोनब्रै आरो स' लोगोफोर बेखिनियानोसै आंनि दिनैनि बाजार खालामनाया ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ माबायदि नांखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनि ड्रेसफोरखौ मोजां नुगोन नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर दख'नाखौ मोजां नुगोन नुवाखै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ शेयार खालामना लाबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर